दिनै 27 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव कारगिल विजय दिवसनि 25 बोसोर आबुं जानायनि सानसे उनाव काश्मीर हायेनाव रौनिया हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव फिन मोगा-मोगि जालायो। दिनै कुपवारानि खामखारि ओनसोलाव LOCनि सेराव मोनसे एनकाउन्टाराव भारतनि सासे जवाना मुंख्लं जायो। सासे मेजरजों लोगोसे भारतनि साबा रौनिया हानजानि जवानफोरा गोब्राबै जोखोम जायो। बेनि उल्थायै रौनियाफोरनि गुलि गावनायाव सासे उदखारिया थैदों होनना मिथिनो मोननाय जायो। बे सप्तायाव कुपवारायाव रौनिया हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव बियो नैथि खेबनि मोगा-मोगि। रौनिया हानजानि सुलुङा मिथिहोनाय बादिब्ला पाकिस्तान रौनियानि साहायारि लाइट इनफेन्ट्रि आरो उदखारिफोरनि जथाय रौनियाफोरनि सीमा एक्शन टीमआ सनिबारनि फुङाव LOCआव जानाय दाङाबाजियाव लोब्बा दंमोन। बेखौ नोजोर होनो गोनांदि पाकिस्तानजों आवग्रिजानाय काश्मीराव फोरोंथाय लाखांनायनि उनाव उदखारिफोरा पाकिस्ताननि रौनिया हानजानि बे गोहोनि मददजों काश्मीर हायेनाव हाबफैनानै उदखारि हाबाफोरखौ मावो। रौनिया हानजानि सुलुंनि बादिब्ला शुक्रबार खालि रौनिया हानजाया कुपवारानि खामखारि ओनसोलाव उदखारिफोरनि थांलाय फैलायनि बागै खौरां मोनदोंमोन। बेनि उनावनो अपारेशनआ जागायो। बे अपारेशननि समाव मोन्नैबो हानजानि गेजेराव मोगा-मोगि जायो। रौनिया हानजानि बादिब्ला सा 40 निफ्राय 50 उदखारिफोरा दासिमबो POKनिफ्राय हाबफैनो नाजागासिनो दं। नैथियाव क'क्राझार पुलिसआ मैया बृहस्पतिबारनि फुङाव क'क्राझार सदर सोहोरनि शान्तिनगरनि वार्ड नम्बर 3 आव सासे बिमा फिसाखौ खास्रि-बिस्रि बुथारनाय जाथायनि बुथारग्राखौ हमनो हायो। पुलिसआ बुथारग्राखौ मानब साहा होनना सिनायथि होयो। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि बिजामादै मानब साहाया गावनि 60 बोसोर बैसोनि बिखुनजो कल्पना मालिक उर्फ आशा आरो कल्पना मालिकनि 35 बोसोर बैसोनि फिसाजो दीपशिखा मालिकखौ गाज्रियै बुथारदोंमोन। बुथारनायनि दान्दिसे उनावनो क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस सामलायगिरि क्राइम पृथ्वीराज राजख'वानि दैदेननायाव दायनिगिरिखौ हमनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। जोबनायाव पुलिसआ मैया आसाम बेंगल सिमानिफ्राय दायनिगिरि मानब साहाखौ खायो आरो क'क्राझाराव लाबोयो। थामथियाव अखा हाबाय थानायनि जाहोनाव बिल्डिं गोलैदों। सानै थागिरिफोरा बायखोन्दा बाहागोआव होसिनजाना दं। मुम्बाइआव अखा हाबाय थानायनि गेजेराव मोनसे गिदिर जाब्रबथाय जायो। अखा हानायनि गेजेराव गंसे 3 थालानि बिल्डिंआ गोलैनायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरांआ सोराङाव फैदों। बे बिल्डिंनिफ्राय गासै 26 नखरफोरा थायोमोन। बे बिल्डिंआव गासै 26 नखरफोरा थायोमोन। जेब्ला बिल्डिंआ बायदोंमोन अब्ला गोबां नखरफोराव गाव गावनि खथायाव दंमोन। बेखौबो मिथिनो मोननाय जादों दि बे बिल्डिंखौ फ्राय 15 बोसोर सिगां लुनाय जादोंमोन। बे गोग्लैनाय 3 थाला बिल्डिंखौ मोनथाय गैयाजासे लुनाय जादोंमोन होननानैबो अजद दैखांनाय जादों। नाभि मुम्बाइनि बेलापुर खाथिनि शाहबाज गामियाव जानाय जाथायाव सानै सुबुङा दासिमबो दाखोर दालायाव होसिनजानानै दं। रैखाथि हानजाया बे सानै सुबुंखौ रैखा खालामनो थाखाय रैखाथि हाबाफारिखौ सोलिहोगासिनो दं। नाभि मुम्बाइ नोगोर निगमनि बादिब्ला बिल्डिंनि बायखोन्दा बाहागोआव होसिनजानाय सानै सुबुंखौ रैखा खालामनो गोख्रोङै नाजागासिनो दं। ब्रैथियाव मणिपुराव KYKL उदखारिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। गोजोन गैयै मणिपुराव उदखारिफोर आरो आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै रैखाथि हानजाया अपारेशन खालामबाय थादों। काक्सिं, कांपकपि आरो इम्फल सानजा जिल्लाफोराव गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनाय समाव रैखाथि हानजाया सासे KYKL उदखारिखौ खायो आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामनोबो हायो। मणिपुर पुलिसआ इम्फल सानजा जिल्लानि टुबि सिंखं ओनसोलाव सिग्रोमनानै होबथाजानाय आफाद KYKLनि सासे सांग्रां केडारखौ खानो हायो। हमजानाय उदखारिखौ इम्फल सानजा जिल्लानि सिंगारेल तेजपुरनि श्रीमयम ऋषिकेश सामरा उर्फे लयजिं होनना मिथिनो मोनो। उदखारिनिफ्राय गंसे लेथट सिलाइ, गंसे सामब्रा गोनां बिखं हमग्रा आरो गं 11 लेड गोनां बिखंफोर जब्द खालामनाय जादोंमोन। बे समावनो रैखाथि हानजाफोरा काक्सिं जिल्लानि खारुंफटनिफ्राय गंसे कार्बाइन, मोनसे .303 राइफल, गंसे SLR मेगजिन, गंसे इनसेन्स LMG मेगजिन, गंबा ग्रेनेड, मोनबा डेटोनेटर आरो 32 गोथां गुलिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन दायगोनां मुवाफोर जब्द खालामो। बेबायदिनो कांपकपिनि बिजां गामियाव अपारेशन खालामनायाव रैखाथि हानजाफोरा गंसे हरखाब बानायनाय मर्टार, गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे 9 mm पिस्तल, गंनै सिंगेल बेरेल राइफल, गंथाम SE-36 हेन्ड ग्रेनेड, गंथाम हरखाब सोलायनाय
मर्टार जब्द खालामो। बाथियाव आसाम मेघालय सिमायाव थानाय खनालसारनि जेदुपारायाव मोनसे लामा गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। जाब्रबथायाव गोबां दावबायारिफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जायो। जेब्ला गंसे दावबायारि आल्ट्रा बासआ गंसे बोलेर' पिकआप भेनजों सौग्रावलायो। जाथायनि गुदि खिथानि बायदिब्ला गाज्रि जानाय आल्ट्रा बास आरो बोलेर' पिकआपआ भेनआ एखे दिगाव थांगासिनो दंमोन। बे समावनो बोलेर' पिकआप भेनआ आल्ट्रा बासजों गोब्राबै सौग्रावो, जायनि जाहोनाव बोलेर' गारिया लामा खाथिनि मोनसे हाखराव गोलैलाङो। बे समावनो आल्ट्रा बासआ लामानि सेराव थानाय गंसे न'नि इन्जुराव सौग्रावहैयो। फारसेथिं बासनि दावबायारिफोरा जाब्रबथायाव रैखा मोननो हादोंब्लाबो बासाव थानाय सानै दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जादों होनना मिथिनो मोननाय जायो। जोखोम जानाय दावबायारिफोरनि गेजेराव सानैखौ फाहामथाय होनायनि बेबस्था खालामनाय जायो। जाब्रबथायनि उनाव बास सालायगिरिया बासखौ नागारनानै जायगानिफ्राय खारलाङो। बे जाब्रबथायाव सौग्रावनाय SS17B7612 नम्बरनि बासआ हाटसिंगिमारिनिफ्राय गवालपारासिम थांगासिनो दंमोन। दथियाव शुक्रबारनि सानजौफुआव गौरीपुरनि तेलिपारायाव 17 नं माहारियारि राजालामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। सासे बाइक सालायगिरि आरो डाम्पारजों सौग्रावलायो। बाइक सालायगिरिया गाज्रियै जोखोम जानायखाय देहा फाहामसालियाव लांनाय जायो। ओभारल'ड बालाजों बुंफबनाय गंसे डाम्पारजों सौग्रावनायनि जाहोनाव बाइक सालायग्राया गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय सेंग्रानि न'आ सफदग्रामाव होनना मिथिनो मोननाय जायो। सफदग्रामनि गौरीपुर फारसे थांबाय थानाय समाव AS16C6946 नम्बरनि गंसे बांद्राय ल'ड जानाय डाम्पारा बाइक सालायगिरिखौ तेलिपारायाव पेट्रल पाम्पनि मोखाङाव सौग्रावो। बे जाब्रबथायाव AS16J8490 नम्बरनि मटर साइकेलाबो खहा जायो। गोब्राबै जोखोम जानाय बाइक सालायगिरिखौ तेलिपारा गामिनि जायगानि सुबुंफोरा धुबरी मेडिकेल कलेजसिम दैथायहरो। गौरीपुर पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायो। स्निथियाव पाल्लेखेले इन्टारनेशनेल क्रिकेट स्टेडियाम श्रीलंकायाव दिनै बेलासिनि 7 रिंगानिफ्राय सानथामनि T20 सिरिजनि सेथि T20 क्रिकेट मेचआ इन्डिया आरो श्रीलंकानि गेजेराव मोगा-मोगि जागोन। नोंथांमोना बयबो क्रिकेट खेला नायनो मोजां मोनगिरिफोरा नायनो हागोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।